Hey everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअजों फिन खनसेबाव बरायनायखौ बावहरबाय। ओमफ्राय दिनैहाय 14 एप्रिल बेहाय मोसौनि सान होननानै बयबो मिथिखायो। ओमफ्राय बेनिनो एसे नियमफोर दं नालाय जों दा नै मामिजों आंजोंहाय बे नियमखौनो फालिनो नागिरदों। नोंथांमोना नायनो गोसो दंबा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। मोनसेखौ गेटआव इखो बाथौनि दरखङाव हाबजायाखै ओइ नै सायाव जादों नै मोनसे ओइ मोनसेखौ गेटआव आंलाय ओरै खुन्दाखौनो खाजोबगोन सानदोंमोन बेयावनो जासिगोन दे माला सुबावदो दायो नै मोननैल' नांसिगो गाहायाव बिदिनो इ साइडआव दोननो तरबा लागे इ साइडआव बिदिसो इसे उठसे बोरनाय गोजौआवहाय मन्दिराव होफैबाय आङो ओमफ्राय लास्टमोन आरोना बेनो मासे बियो नाचबा जाबोनागी फुललय कपार फुललय इखो इ मानोथो बख'खो इखोलाय फिसाद्राय जादों गोजौआव फट' थिखांनो थांसै बिबारा गलांसिगोनहाय गोबा गोरा जादों आयदै नुगोन खोना मा मैगं दं इयाव गोथै इ जाहैबाय नेरसिं बिलाइ ना नेरसिं बिलाइ निमबो दं इयावनो दंखायो गोना निमा नैयो माबासोमोन लाफा सायख'नो नै लाफा सायख' ओमफ्राय खुंखा बिलाइ मानजिया खोलोम हेलांसि ओजा दिंखिया दं मानामुनि सिङाव थाबाय नै बोरमा दारिखौ मा होनो अन्थाइ बाजाब निम बिलाइ गाबोननि थाखाय नै खानानै लाबोखाबाय दुब्लि बारिनिफ्राय फोथाराव थांदोंमोन माइया लोगोफोर दायो आङो नै सानसुनि जानो थाखाय माने
एसे खाथियावनो दखान दङ नालाय बेहाय आङो एसे बेदर लायनो थांगासिनो ओंखारनो हायि बायदि सान्दुं लोगोफोर जि गोसाखायो आलु जोब्बाय मोखाङानो आलु जोब्बाय गोसाहाय खाथियावनो नालाय लोगोफोर आं थाबायनासो थांदों आरोना टट' गाखोलायासै पिलपिलिसो थांलायासै आङो जोंनि बांद्राय गोजान जाया नालाय मार सान्दुं जादों सोर साथाबो लाबोजायासै दुकानानो गैया ओमफ्राय दायो लानोसै लोगोफोर बयलार लानानै फैबाय नै बेदरखौ माने बांद्राय बुरजा लाबोआसै आरोना जों सानैल' दङ हासबेन्डजों आंजोल' ओमफ्राय माजों बाबाजों आलासियानो थांगोन नालाय जों दा सानैल' बेसेबा बरिं मोनखायो लोगोफोर सानफुआव थाबायनो सान्दुंबो गोसा जाग्रायानो गैया लोगोफोर दिनैहाय सानैल' नालाय ओमफ्राय बेदरखौबो आं एसेल' लाबोबाय आरोना ओमफ्राय न'आव थांनानै लोगोफोर नै हरनि संगासिनो दङ नै इयो जाहैबाय अमा फ्राय खालामगासिनो दङ नेरसिं बिलाइजों रिलाव साबसिन नुदों आरोना ओमफ्राय केमेराया बांद्राय मोजां नुवासै जोंहा दं ओंखाम नै ओंखामा मोनबाय दहायनि सानसुनि नैयो माबामोन आरोना ब्रयलारजों आलुमोन सानसुनि दङ अमा बे फैजाय अमाजों नेरसिं बिलाइया मोनबाय ओमफ्राय नै ब्रयलारजों आलु टमेट'आ मोनबाय बे खावसे खालामना दोनबाय आरोना आङो ओमफ्राय नै दायो बेयाव सब मैगङानो मिक्स आरोना थालिर फस्लाबो दं खुंखा दं ओमफ्राय बिदिनो मैगं गासिबो दंजोबो आरोना बिदिनो इसे ओमफ्राय बेयाव अमा दङ नोंथांमोननो संनायखौ फारि फारि देखायबाय थायासै गासैखौबो अमाबो दं ओमफ्राय आलुबो आलुबो दं मा नांगौ दायो जोंहा साखिनो नै दहायो होनदोंमोन जों पिकास नङा होननानै दायो नै ओमफ्राय साखिग्राया नै लाजिबावलायोहाय साखिग्रायानो लाजिबावलायो बरिया जाबाय हो खम जादों गैया दायो जोंहाना नै आलासिया जाबायानो ओंखामखौ ओमफ्राय माबायदि जादों आलासिनिफ्राय मिथिना लादो एसे माबायदि जादों बाबु खोन्थादो एसे टेस्टि ना लाइटखौ होना होनि र' एसे माजों स्रां स्रां मा ओंख्रिया एसे खोन्थाना हो इयो खुंखा अमा ओमफ्राय अमाजों नेरसिं ओमफ्राय बयलार आलु मिथिजोबथारदो होमबा जाबाय थासिगोन आरोना गुदुं नालाय नै जानो हाया मोनदों एसे खुंखाया गोखा जादों नामा द' जायाखै नैयाव दोन गिलासाव हाराखा बेदर मोदोमा हाबदो आंहासो नोंनि जानायखौ नुनानै लुगैलाय लांथारबाय बैसागोनि आलासिया जाना नै बेनो फार्स्ट जाबाय आरोना ओमफ्राय उनाव सोर फैयो मिथिला जोंहानि फार्स्ट बैसागोनि आलासिया बेनो जाना सेंग्रा गिदिरथार आंनि बिबोनां